सिखिल' बिदि आयेन गैया आरो बिजिआर हाखौ खुनुदिन बाहेरानि मानसिनो हा होनो हाया। बे आयेनखौ सिफायनानै मानो हा होगो? खलबारिनि दाउ फार्मखौ बन्द खालाम। खलबारिनि दाउ फार्मखौ बन्द खालाम। जोंनि हाखौ बिटिसि सरकारा रैखा खालाम। मुर्गी फार्म बन्द करो। मुर्गी फार्म बन्द करो। मुर्गी फार्म बन्द करो। दिनै जोङो बे खुंगुरि खलबारि एरियानि गासिबो रायजो राजा आरो मानगोनां गावबुराफोर आरो लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ लालायनानै ओमफ्राय नैबे खुंगुरि एम इ स्कुलनि फोरोंगिरिफोर छात्रफोर ओमफ्राय खलबारि स्कुलनि फोरोंगिरि ओमफ्राय जनता कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे बिनि मावफारिया फरायसा लोगोफोर बिसोर ज' जालायनानै जों दिनै मिटिं लिंनाय जाबाय। मिटिं लिंनायनि खार'ना बेनो जे नैबे जोंनि खुंगुरि खलबारि जायगायाव जायनाखि दाउनि फार्म खुलिदों बे दाउनि फार्मा बिराद गाज्रि गन्ध जायो, बिराद मोनामो, बिराद पलिउसन जाबाय बियो, मोनामनायजों थानो हालिया। दा बे मोनामनायनि थाखायनो दिनै बे खाथि खालानि गामिनि गासै 15टा गामिया एफेक्ट जादों दा मेजरलि। आरो बेल' नङा, बेनि बारा जेसेबां थाङो बे मोनामलाङो। दा 15 गामिया खोब माने गाज्रि एफेक्ट जाबाय। बिसोरो मोजाङै उन्दुनो हालिया मोनामनायनि थाखायनो। आरो बिसोरो मोजां बोथिसे माने ओंखाम मोनजालिया। एखमबा ओंखाम जानाय समाव गाज्रि बार थांसै, ओंखामा दोनथ'लांसै, बे रोखोम अबस्था जाबाय। ओमफ्राय लोगोसे आबाद मावनानै जाग्रा गोबाङानो बे जायगानि मानसिफ्रा आबाद मावनानै जानानै बाहेरायाव बिफां सायाव खोलो खोलो बार जानो फैयो, खिन्थु बार जानो हाया मोनामनायनि थाखायनो, बिदि अबस्था जाबाय। ओमफ्राय बे जायगानि लामा सेरजों सेरफांगुरि थांग्रा माने हान्था मेला खालामग्रा रायजो राजाफोर दं, बिसोरबो दिनै बेजों हान्था मेला खालामनो हाला, थांनो हाला। मोनामनाया ओरैबायदि उपद्रब, जेबो माने ओंखारनो हायि बायदि जाबाय। ओमफ्राय बे स्कुलनि जायनाखि खुंगुरि स्कुलनि माने टिचारफोर, फोरोंगिरिफोर, एम इ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा दिनै खुगा मुथु मुथु गथ'फोरखौ लेखा फोरोंनो गोनां जाबाय। आरो गथ'फ्राबो स्कुलाव मोनामनायनि थाखाय माने खुगा मुथु मुथु दिनै थिग खालामनो गोनां जाबाय। बेसेबां अननाय! आरो जनता कलेजनि जायनाखि छात्रफोर, एथ' मोनामोनो, बिसोरनावबो बिराद मोनामै थानो हाया। आरो हस्टेलाव थानाय, हस्टेलावथ' ओरैबायदि मोनामहैयो, बिसोरनावबो थानो हाया, बे अबस्था जाबाय। बे इन्डास्ट्रिखौ सोर फसंदोंनानै? दा बेखौ फसंनाया जाहैबाय, बेखौ माने 2021आव बै समनि इउ पि पि एल सरकार प्रमद बर'आ इन्डास्ट्रि गायसननांगौ होननानै बे हाखौ लांदों। हाखौ नांगौ होननायखाय रायजो राजाफ्राथ' इन्डास्ट्रि नांगौ होननायखाय आरो सरकारानो बिबाय जेब्ला बेखौ माने होनाय जाबाय। दा खिन्थु बेबायदि इन्डास्ट्रि जागोन रावबो बुजियाखै, रावबो सानाखैमोन। आरो सानदोंमोन मानसिफ्रा, बिसोरबो बुंदोंमोन बेयाव इन्डास्ट्रि जायोब्ला साख्रि बाख्रि मोनगोन होनदोंमोन, खिन्थु सासेबो साख्रि बाख्रि गैया, एखे नट ए सिंगोल साख्रि सासेबो गैया, मोनाखै। दा दिनै बे जायगायाव मा मोनदों, बे फार्म खुलिनानै एकमात्र दाउखि मोनामजानाय, दाउ मोनामजानाय, बेखौल' पलिउसनखौल' दिनै जों मोननो गोनां जाबाय। दिनै बेबायदि जायोब्ला जोंनि गथ'फ्रा बेमार जागोन, स्कुलनि गथ'फ्रा बेमार जागोन, दिनै फरायसालिनि गथ'फ्रा बेमार जागोन, मास्टारफ्रा बेमार जागोन। बे जायगानि एरियानि बोराय बुरि देहा जायफ्रानोखि मोजां बारहावा नांगौ, जायनि देहाखौ मोजां लाखिनांगौ, दिनै बिसोर बेमार आजार जागोन। थाम्फैया दिनै बांनो आराम्भ खालामबाय। दा गथिखे बे ओरैबायदि गाज्रि जाबाय, एखेबारे बे इन्डास्ट्रिया उथायाब्ला बे जायगायाव बिराद गिदिर गिदिर बेमार आजार जासिगोन, बेखौ जों दिनै नुनो मोनबाय। ओंखायनो जों मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा, मोजां गथ' जानाय नङा। बेखायनो जोङो बेखौ मिथिनानै दाखालि 20 थारिखखालि जोङो ज' रायजो राजाखौ लानानै डिसिनियाव जों कमप्लेन होबाय। डिसिनियाव कमप्लेन होनानै डिसिखौ बुंनाय जाबाय जे नोंथाङा थाबैनो पलिउसन बर्ड बेखौ माबा खालामनांगौ, दायथ' नांगौ, बेखौ नायनो थाखाय नायबिजिरनांगौ। ओमफ्राय भेटेरिनारि डिपार्टमेन्ट बेखौ दायथ' नांगौ, बेखौ जों बुंनाय जाबाय। आरो लोगोसे बे हाया लिगेलि सेंसन माने माबानाय जादों जायाखै, एलटमेन्ट होनाय जादों जायाखै, इलिगेल नामा बेखौ नायनांगौ। मानोना 6 सिडुल एरियायाव बे माने नोङो बे बिजिआर हाखौ, बे जोंनि गामिनि रायजो जानायनि गेजेराव हा थानाय, बेखौ नोङो अबेबा आसाम गभर्नमेन्टनि AIIDC नो नों होनो हाया, आयेनाव बिदि गैया, 6 सिडुलाव बिदि आयेन गैया। आरो बिजिआर हाखौ खुनुदिन बाहेरानि मानसिनो हा होनो हाया। बे आयेनखौ सिफायनानै मानो हा होगो? दा दिनै बेखौ डिसिया नायबिजिरनांगौ होननानै जों डिसि लिरना होदों। दा डिसिया दाबो खबर हरनाय जायाखै। दा जों खबर लाबावगोन। आरो बे मेम'रेन्डामखौ एखेनो आरो जों माने मोनमोन दमावनोबो जों बे जिथु इन्डास्ट्रिनि दा जों बेनोबो होनाय जाबाय। दा बिथाङा मोनदोंना मोनाखै जों मिथिया, खिन्थु बेनो जोङो वाट्सएपआवबो आं डाइरेक्टलि आंनो हरदों वाट्सएपआव। दा बिथाङा जुदि बेखौ मोनबायबा नायबायबा, बिथाङा दलरै थानो नाङा, बिथाङा बुजिनांगौ। बे जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रा जे बिराद खस्थ' मोनबाय, हां लानो हायि बायदि अबस्था जाबाय।
ओंखाम जानो हाला बेबायदि अबस्था जाबाय दा बे मेम'नाव जों बेखौ लिरखादों बे गथ'फ्रा स्कुलाव फैब्ला खुगा मुथानो फैनांनाय फोरोंगिरिफ्रा खुगा मुथानो फोरोंनाय जों बाथ्राखौ गासैबो लिरखादों दा बेखौ मोनबायब्ला बुजिबायब्ला दिनै मुनमुन ब्रह्मआ दिनै बिथाङा सिरि थानो हाया खबर लाफैनांगौ खबर लानानै इमिडियेट मा जादों बेखौ तदन्त खालामनानै बे दाउ फार्मखौ उथायनांगौ बेजों जोंहा खुनु बेनिफिट गैया बे दाउ फार्मजों जोंहा जेबो लाब जायाखै मा लाब जादों जोंलाय लाब जादों सोरबा इन्डास्ट्रि खालामजादों लाब जादों खिन्थु दिनै जोङो माने मोनाम जादों भुगिजादों ओंखायनो जों बेखौ बन्द' खालामनांगौ दाबि खालामदों नोंथांमोननि दाबिखौ सरकारा गनायाब्ला नोंथांमोना मा राहा लागोन दिनै रायज्लायनाय जाबाय मोजाङैनो जोङो थाबैनो आरोबाव डिसिनाव खबर लाबोगोन आरो मुनमुन ब्रह्म बिथांमोनहा मा खालामदों खबर लाबोगोन बिटिसिआव दा जुदि जेबो खबर लायाब्ला खिफियाव गुजाबोसि थायोब्ला जोंहा जेबो उफाय गैया आन्दलन बादै आन्दलन जागोन नङा रायजोफोर आन्दलन जागोन जों बेखौ दिनै रायज्लायनाय जाबाय ओमफ्राय दिनै रायज्लायनायाव बयबो स्कुलनि गथ'फोर ओंखारगोन ओमफ्राय जनता कलेजनि GS बेबो दिनै फैदोंमोन बिसोरबो बुंलांबाय आन्दलन जाबा जोंखौल' खबर जों गासैबो ओंखारजोबगोन हिनजाव जोंनि फरायसुला फरायसुलि ओंखारजोबगोन बे बाथ्राखौ बुंलांबाय गथे गोब्राब मोनसे आन्दलन जागोन जों बेखौ बुंनाय जाबाय आरो बे आन्दलन जायोबा दिनै दानि सरकार बिटि सरकारा गिदिर बदनाम जागोन ओंखायनो बे बदनामनिफ्राय बारग'नो थाखाय दिनै जिथु हाखौ प्रमद बर'मोना खालामबाय भुल क्रमे बे भुलखौ सुद्रायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटि सरकारा दा दायथ' लानांगौ सुद्रायफिननांगौ आरो सुद्रायनानै थाबनो बे दाउ फार्मखौ उथायनांगौ अब्ला बे बदनामनिफ्राय बारग'गोन आरो बेखौ जुदि खालामाब्ला बिराद गिदिर बदनाम जागोन आरोखि ओमफ्राय लोगोसे मख'नो गोनां बाथ्राया जादों मा हाखौ हगारबाय 100 बिगा माने AIIDC आरोखि आसाम इन्डास्ट्रियेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट कर्प'रेसन होदों आरोखि बेनो होदों दा खिन्थु मा जाबावखो आरोबाव AIIDCआ बे जोंनि हाखौ लानानै दानिया उल्था मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय दानिया बेंगलनि दिनहाटानि आरोखि बे जाबाय सेथिया ग्रेइन मिल LLP बेनो होदों आरोखि दा बेनो माने लिस्टआव होबाय 60 बोसोरनि लिस्ट होदों 60 बोसोर धेमालि नामा 60 बोसोर लिस्ट होबाय ओमफ्राय बे लिस्टआव बे माने 4 लाख करि बोसोराव होदों आरोखि 4 लाख करि दा बे रांखौ सोर लायो बायदि दा बेखौथ' जोंथ' मोना बिटिसिआव मोना जों मोना आसाम गभर्नमेन्ट थांगोन बे मालाय बै AIIDCनाव थांगोन बिसोर डाइरेक्ट माबा मालाय हाया बेनोसो एलटमेन्ट होबायलाय जा मा बेनिफिट दं जा बेनिफिट गैया अरसो हाया बिटिसिनि आखायावसो बिटिसिनि हा बे जोंनि हा आरो 6 एरियायाव हानि बिगोमाया बिटिसिआसो दा बे बिटिसिनि हाखौ नोङो बेयाव माने AIIDCआ लांनानै उल्था मालायजों एग्रिमेन्ट खालामनानै नोङो बोसोराव बे जायगायाव 4 लाख करि नोङो लिस्टआव लानानै नों मालायनो होनाया बेसेबां अननाय नायदो बेसेबां अननाय जाहाथे बेखौ इमिडियेट माने बन्द' खालामो जों बेखौ हाग्रामा महिलारिखौ खावलायो आरो बे जायगानि गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफोर बिसोर थांना थानो हो जाम्बा जाम्बिनि जिउआबो जिउ गोरिब गुन्द्रानि जिउआबो जिउ बिसोर सुख सान्थि थांथों मोजाङै बिसोरबो मोजां माने मावै दाङै सुखै रायजो मोनजानांगोन सुख सान्थि थानो मोननांगोन खोलो खोलो बार बिसोरबो मोनजानांगोन दा जों बेखौ साननांगोन आं ओंखायनो गुरै खावलायदों जाहाथे मेंनानै फैनायाव हां लानो मोजांखौ लुबैयोना जों बयबो लुबैयो औ दा बेखौ जाहाथे बिटिसिनि सरकारा जाहाथे थाबनो मावनो हायो जों बेखौ बिटिसि सरकारखौ खावलायो आरो बेखौ खालामाब्ला थाब खालामाब्ला आन्दलना जरदार भाबै जागोन मानोना जों बे रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिखौ जों बेबायदि अलखदाव जों खोलैनो हाया बे गिलु बालु मोनामनाय थानो हायि मोनामनाय बे जायगायाव जों बिदि जायगायाव जों बिसोर दोननानै जों सुख सान्थि जों उपभग खालामनो हाया आरो मानबता बेखौ थोना मानसिनि सेन्सआ बेखौ थोना बे मानसिनि मानबताव गोलैया बे नों माइ एफा गुवार एरियानि रायजो राजाखौ नोङो मोनसे दाउ फार्म खालामनायनि नामाव नोङो इन्डास्ट्रि खालामनायनि नामाव नोङो एफाराब बिफोराव खुलिनानै जों जे रंजा खुसि माने उपभग खालामगोन बे बिराद गिदिर अननाय बे माने ग्रेट इन्डास्ट्रिस बियो दा बिदि खालामनाङा जों खावलायहरो बिटि सरकारखौबो दा बे माने बिटिसिनि हाखौ जोङो माने इन्डास्ट्रि खुलिनो नागिरदोंब्ला बिटिसिआ गावसोरनो प्रजेक्टखौ खालामना दोन आरो बेबो उइदाउट एफेक्टिं दा माने ट्राइबेल पिपुल्स लेन्ड ट्राइबेल मानसिफोरनि आरो बे एब्रजिन मानसिफोरनि हानि खुनु एफेक्ट जायाजासे खुनु लस जायाजासे अबा जायगायाव माने मोनसे बेनिफिसियारि मोनसे इन्डास्ट्रि खालामनोबा बिटिसिआ खालाम जोंहा बेयाव बुंनांगौ बाथ्रा गैया बे बेनिफिट जाथों रायजो राजा उपकार जाथों बे खिन्थु नोङो बे हाखौ अबेबा मालायनो हगारनानै सोरनिबा हरनानै बेयाव नोङो रायजो राजाखौ खस्थ' दोननाय बे जानो हाया बिटिसि सिक्सल' बेखौ एलाउ खालामाखै दा दिनै सोरबा अबेबा EPDCLनि हा हगारनानै नोङो ट्राइबेलनि हा बेल ब्लकनि हाखौनो नों माबानानै सेनानै दा मालगावआव बिदिनो खालामदों दा मालगावआव 900 बिगा हाखौ नोङो माने बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लकनि हा बियो बे हायाव नोङो गासै 900 बिगा हा दिनै माने APDCL हा होनना दों APDCLआवथ' जेबो खामानि गैया APDCLआ अनलि पावार डिस्ट्रिबिउट खालामो बे पावार जेनेरेट खालामा
दा खिन्थु बेनो हगारनानै मा खालामदों नामाव बेनो हगारबाय खिन्थु इनडाइरेक्टलि बेखौ आदानि कम्पानि होगोन आरोखि दा आदानिया बेयाव डाइरेक्ट मोनफैया हाखौनो मोनफैया आदानिया दा मोननो हायिनि थाखाय मा खालामदों खायदा खालामबाय एपिडिसिएलनो ओमफ्राय एपिडिसिएल थ्रुयै आदानिनो बिराद अननाय बे दा बिदि खालामनाङा बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव नों एपिडिसिएल बोरै हा गरायो दा अबसे जों बेखौ होहोआ जों होबथागोन जों बादा होगोन आरो रायजो राजाफ्राव बेखौ होहोआ बेखौ जोंनि दानि बिटिसि सरकारा माने बुजिनो सेस्था खालामनांगोन बुजिनांगोन जों ओरैनो जुजिनानै जों बेयाव बिटिसि मोनाखै थैथांगौना माने मानसि थैदों गोबां मानसि जिउ खहा जादों गोबां मानसि भंग जादों गोबां मानसि माने जिनाहारि खालामजादों दा बेफोरखौ रियेलाइज खालामनांगोन बुजिनांगोन आरो बेखौ बुजिदोंब्ला एफाराब गिदिर संग्राम खालामनानै फैनाय जोंनि बिटिसिनि नेताफ्रा दिनै बेबायदि मालाय मानसिया बाहेरानि माबाफ्रा इन्डास्ट्रिफ्रा हा लाफैनो नागिरनायखौ एलाउ खालामनाङा आयेना थोना आयेन थोनि खामानिखौ मावनाङा दा जों बेखौ खावलायो आरो बिदि मावोब्ला जों होबथागोन जों ओंखारगोन रायजो राजाखौ लानानै